दैमारिया सायख'जाबाय TCLCC नि मासिगिरि। बेरगाव बियाबखौ जौगाहोनायनि बिबाना बे समाव TCLCC नि चेयारमेन बिक्रम दैमारिनि आखायाव। रायजो राजाफोरनि थाखाय जौगालु आरो अनसायलु खामानि मावनो हागोनखौ फोथायनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BTC सरकारा TCLCC नि मासिगिरि बिबानखौ होबाय बिक्रम दैमारिनो। जों बयबो मिन्थिगौ BTC हालामाव बिक्रम दैमारिखौ रावबो सिनायै गैया होननानै बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। मानोना बिक्रम दैमारिया थांनाय 5 बोसोर समनि गेजेराव गावनि हानायसेबां सुबुंफोरखौ हेफाजाब होबोदों। रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय आरो सरकारनि साबजायै एबा गोरोन्थि खामानि मावनायफोरनि हेंथायै BTC हालामनि रायजो राजाफोरनि मुलाम्फानि थाखाय अरायसम गारां दैखांबोबाय थादों। सरकारनि गोरोन्थि खामानि मावनायखौ आसि दिन्थिनानै गोबां खेब सुद्राय होबोदों। लोगोसे थांनाय BTC बिसायख'थियाव सान हर मेंनाय बानाय गैयाजासे खामानि मावनानै BTC आव BPF सरकार फैफिननायाव बिथाङा मख'जाथाव बिहोमा होनो हादों। बिथाङानो जाबाय बिक्रम दैमारि। बिथांनि बेबायदि बानाय मेंनाय गैयाजासे खामानि मावनायनि सायाव फोथायनानै गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BTC सरकारनि समाव लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिनो बेरगाव बियाबनि TCLCC नि मासिगिरि बिबानखौ होनाय जायो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला BTC नि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बिक्रम दैमारिनो गोबां जौगालु खामानिफोर मावनायनि बिबान होगोन आरो गोजाम आद्रा थानाय बिलखौ थिकादारफोरनो होनो थाखायबो बिबान होनाय जादों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। बे समाव TCLCC नि सासे चेयारमेन हिसाबै बेरगाव बियाबजों लोगोसे दुलाराय BTC हालामनि रायजो राजाफोरनि जौगाथाय आरो सिबिथायनि थाखाय खामानि मावलांनो आवगायनायखौ फोरमायदों मासिगिरि बिक्रम दैमारिया। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।